खुलुमबाय रेसपेक्टेड गार्डियन्स, पेरेन्टस, स्टुडेन्टस, नोंथांमोन बयखौबो आङो गिबि गिबियावनो बरायो जोंनि सेन्ट जनस हायार सेकेन्डारि स्कुलाव। आरो दिनै आङो बे सेन्ट जनस हायार सेकेन्डारि स्कुलनि प्रिन्सिपाल जानानै नोंथांमोननि गेजेराव जोंनि स्कुलनि HSLCनि रिजाल्टनि सोमोन्दै एसे बिबुंथि होनो गोसो जायो। गिबियाव जोंनि स्कुलाव जेब्लायबो आरो बोसोरफ्रोमबो रिजाल्टआ बिराद मोजां जाखायो। बिदिनो बे बोसोरावबो जोंना 100% रिजाल्ट जादों। 89 गथ'फोरा आपियार खालामदों आरो 89 गथ'फोराबो पास जाजोबदों। बिसोरनि गेजेराव सानै गथ'फोरा डिस्टिंसन मार्क लानानै थांबाय आरो 8 जन गथ'फोरा स्टार मार्क्स लानानै थांबाय आरो गासैबो 82 गथ'फोरा फार्स्ट डिभिसन लानानै थांबाय आरो 7 गथ'फोरा सेकेन्ड डिभिसन लानानै थांबाय। बिदिनो गासैबो पास जाजोबनानै 100% रिजाल्ट लाबोदों। बेनिखायनो आङो गथ'फोरखौ आंनि गोसो मैगोन जानानै, आंनि गोसो मैगोनजों प्रिन्सिपाल जानानै हामबाय होयो आरो लोगोसे गार्डियन्सफोर, पेरेन्टसफोरखौबो हामबाय होयो, मानोना बिसोरनि हेफाजाबजोंसो आरो जोंनि टिचार्सफोरनि हेफाजाबजोंसो गथ'फोरा मोजाङै फरायबाय, फारिखाखौबो लिरबाय आरो बिसोरनि पेरेन्टसफोरखौ प्राउड खालामबाय बिसोरनि मोजां रिजाल्ट लाबोनायसिम। बेनिखायनो आङो हायेस्ट टपरा 91 पार्सेन्टेज लानानै डिस्टिंक्ट जानानै थांदों आरो बिदिनो 8 जन गथ'फोरा स्टार मार्क लानानै थांदों आरो माखासे गासिबो जेसेबां लेफ्ट अभार जानानै दङ 82 गथ'फोरा बिसोरो फार्स्ट डिभिसन जानानै थांदों। बिदिनो बे बोसोराव जोंना बिराद मोजां रिजाल्ट जादों। बेनिखायनो आङो हामबाय होयो गार्डियन्सफोरखौ, मैखोमै हामबाय होनो गोसो जायो जोंनि टिचार्सफोरखौ, मानोना फोरोंगिरिफोरा गैयामोनब्ला हेफाजाबखौ मोननाय नङामोन, गाइडफोरखौ मोननाय नङामोन। जोंनि टिचार्सफोरा हर सान हर मावनानै गथ'फोरखौ हेफाजाब होनायखाय जोंनि गथ'फोरा बे फोरोंगिरिफोरनि हेफाजाबजों मोजां रिजाल्टखौ लानानै थांबाय, मोजां एग्जामखौ लिरबाय आरो डिभिसनफोरखौ फार्स्ट डिभिसन आरो स्टार मार्क्स लानानै थांबाय। बेनिखायनो आङो आंनि फोरोंगिरिफोरखौ आंनि गोसो मैगोनजों हामबाय होयो। दे, दा क्लास 10नि उनाव जोंनि गेजेराव दङ क्लास 11नि आरो क्लास 12नि। जोंनि गेजेराव हायार सेकेन्डारिनि कर्सबो थाखायो। बेयाव जोङो कमार्सखौ होयो, साइन्सखौ होयो आरो आर्ट्सखौबो होयो। बे मोनथाम स्ट्रिम्सफोराबो गथ'फोरा एडमिसन लानो हागोन। बेनिखायनो आं नोंथांमोन बयखौबो दिनै लिंहरदों बिनि सोमोन्दै सावरायनो आरो माखासे मानसिफोरनि गेजेराव बेखौ बिबुंथि लाखिनो। फैदो, जोंनियाव एडमिसन लानो हागोन हायार सेकेन्डारिनि थाखाय, हायार सेकेन्डारि फार्स्ट इयार्सनि थाखाय। मानो अके, सेन्ट जनस हायार सेकेन्डारि स्कुल बारामा। जोंनाव मोनथाम स्ट्रिम्सफोर दङ। मोनसे जाहैबाय कमार्स, मोनसे जाहैबाय साइन्स आरो मोनसे जाहैबाय आर्ट्स। बे मोनथाम स्ट्रिम्सफोराव गथ'फोरा एडमिसन लानो हागोन। जे गथ'फोरा 45% लाबाय बिथांमोन गासैबो जोंनि स्कुलाव एडमिसन लानो हागोन। गासैबो स्ट्रिम्सफोराबो एडमिसन लानो हागोन। बेनिखायनो आं नोंथांमोन बयखौबो खावलायो, फैदो जोंनि केम्पासाव आरो जोंनि सेन्ट जनस हायार सेकेन्डारि स्कुलाव हायार सेकेन्डारियाव एडमिसन लानो थाखाय। आरो बेल' नङा, जोंनि गेजेराव टिचार्सफोर दङ, पारमानेन्ट टिचार्सफोर। मोनसे साबजेक्टनि थाखाय सानै सानै टिचार्सफोरा क्वालिफाइड एक्सपिरियेन्स जाखानाय टिचार्सफोरा जोंनि गेजेराव दङ आरो रेसिडेन्सियेल टिचार्सफोराबो दङ। बेनिखायनो नोंसोरो सिन्था खालामनाङा आंनि गथ'नि फरायनाया माबोरै जागोन होननानै। जों प्रमिस खालामो जोंनि एक्सपिरियेन्सड, जोंनि क्वालिफाइड जाखानाय रेसिडेन्सियेल टिचार्सफोरजों लोगोसे नोंसोरनि गथ'फोरखौ जों मोजाङै फोरोंगोन, गाइड लागोन आरो बिसोरनि क्लास 12नि रिजाल्टआ बिराद मोजां जाखागोन होननानै आङो प्रिन्सिपाल जानानै नोंसोरखौ प्रमिस खालामो। बेनिखायनो सिन्था खालामनाङा, फैदो एडमिसन लादो हायार सेकेन्डारियाव। आरो बिनि अनगायैनो आं नोंथांमोननि गेजेराव बुंनो गोसो जायो, बे जाहैबाय जोंनि गेजेराव मेरिटरियास स्कलारशिप दङ। मेरिटरियास स्कलारशिप मिथिब्ला जायफोरा 80% लाखाबाय बिसोरनि थाखाय 25% एडमिसनाव डिसकाउन्ट जाखायो आरो जायफोरा 85% लाखाबाय बिसोरनि थाखाय 50% डिसकाउन्ट जायो एडमिसनाव आरो जायफोरा 90% एन्ड आबाव जाबाय बिसोरनि एडमिसना कमप्लिटलि फ्रि जाखायो। बिसोरनिफ्राय जोङो फिस जेबो लानाय नङा एडमिसनाव। बेनिखायनो आं नोंथांमोन बयखौबो खावलायो, नोंसोरनिफ्राय खावलायो मा, मोजां मार्क मोनबायब्ला 80 आबाव मोनबायब्ला स्कलारशिपखौबो नोंसोरो लानो हागोन जोंनि गेजेराव। आरो जायफोरा 45%निफ्राय गोजौआव लाबाय सिन्था खालामनाङा, फैदो से हावरियाब्लाबो जोंनाव सावरायनो हागोन, जों एसे स्कलारशिपखौ होनानै नोंसोरनि गथ'फोरखौ जोङो फोरोंनो हागोन। बेनिखायनो फैदो जोंनि गेजेराव आरो जोंनि सेन्ट जनस हायार सेकेन्डारि स्कुलाव जों प्रमिस खालामो नोंसोरनि गथ'फोरनि देरबोनायाव, फरायनायाव, लेखा फरायनायाव जों बिसोरखौ हेफाजाब होनानै बिसोरखौ जों प्रमिस खालामो बिसोरनि रिजाल्टआ मोजां जागोन होननानै।